खुलुमबाय अन्देग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायनानावफोर जायफ्रा बे ज्योति प्रेमिसिखौ नायग्रा आरो गुबुन बिदा फंबायफोरनो शेयार खालामनानै होग्रा आरो साबस्क्राइब खालामग्रा साफ्रोमनिसिम आंनि गोरबोनि अननायखौ आङो बावहरग्रोनाय थाबाय आरो बेजों लोगोसे अन्देग्राबो जायफ्रा दिनै बे गोदानै बे ज्योति प्रेमिसिखौ नायदों बिथांमोननिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाबा अननानै खालामगोन आरो गुबुन बिदा फंबाय खाथिनि एबा गोजाननि बिथांमोननोबो राननानै होगोन मिजिंथिबाय दिनै नोंथांमोननिसिम नैबे भिडिअ एबा सावगारिखौ लाबोनायाव नोंथांमोना मिथिनो जेरै जोंनि अदालगुरि टाउन खाथि मण्डलिनि बे मांखरसालियाव जों दिनै बेनि सिङाव दं लोगोसे नानि आलफान्तानि एबा आंनि फिसाजो आलफान्सा बर' नार्जारिनि मांखरसालियाव गोबां दिनै बिदा फंबायफ्रा बिनो फैदोंमोन आरो बेजों लोगोसे बिथांमोना गाव गावनि न' फारसे थांफिनजोब्बाय आरो बिनि खाथियाव जों फैदों आरो बेजों लोगोसे दिनै आंनि खाथियाव सासे फंबाया दङ बिथाङा बबेनि आरो मा नाम आरो बिथाङा गावनि जिउआव मा मोन्दांथिखौ मोन्दों बेखौ नोंथांमोननि गेजेराव बियो गोख्रोङै जोंनो मिथिहोगोन बिथांखौ आङो गावनि जाबोनाय एबा मानि थाखाय बियो जायगायाव फैदों आरो माबायदि फिथाइ मोनदों बेखौ जोंनो एसे मिथिहोदो खुलुमबाय आंनि मुङा बेनेडिक्ट नार्जारि आं बाथासिफोर फारेस्टनि आङो दा बेखौनो बुंनो सानदों थांनाय मार्च मासाव आङो गोबां गुजुनाय जानानै आङो आंनि गुजुनाय हागादैजों थै फैफादोंमोन आरोना बे समाव आङो गिनायबो फैदोंमोन आङो गोसा गुजुबानो आंनि गुजुनाया थै फैयो गले गले गुजुबाय थादोंमोन गले गले थैया फुङावहाय खेनसे गुजुबानो फैयो गोसा गुजुबानो फैयो बिदि जादों ओमफ्राय आं गिनानै गोसा गुजुआसै आरो उनाव लासै गुजुबाय साननै फैदों आंनि थैया खुगानिफ्राय लाथा लाथाना बेबायदि एफा एफा हागादैयाव फैफादों आरोना आदसा गिनाय फैबाय गिनाय फैबाय बेनिफ्राय आङो थाबाय न'नि मानसिफोरनोबो खोन्थाबाय ओमफ्राय न'नि मानसिफोरा बुंबाय ओमफ्राय इदिनो थाबाय आं गोसा गुजुआसै इदिनो फोथायनाय थाबाय इसोरा आंखौ अनगोन आं फाफैबाबो आंहा मोनसे आङो 13 थारिखआव ओइदिनखालि थांनाय मासाव सफैनो हायाखैमोन आरोना लोगोसे 16 थारिख खालि डिभाइन रिट्रिट केट्रि सेन्टाराव रिट्रिट दंमोन बेयाव थांनो थाखायबो आंहा फैसा गैया जादों खामानि मावनो हायाखैमोन आङो बे गुजुनायनि थाखायनो नों मा खामानि मावो आङो टाउनावहाय इदिनो मोनसे राइस मिलावहाय खामानि मावो हाजिरा मावो आरो ओमफ्राय खामानि मावनि फैसा गैयामोन आंनाव 1000 थाखा दङमोन आंनावहाय ओमफ्राय बेखौबो बाहायनानै उनावहाय आंनि बिहिया आंनो 1000 थाखा होदों डिभाइन रिट्रिट केन्टाराव थांनो थाखाय बेनिफ्राय आंनि गामिनि सासे बाजै बियो आंनो 500 रां होफैबाय 1500 थाखा जाबाय ओमफ्राय आङो बे थाखाजोंनो बेयाव थांनो हाबाय बेयाव थांनाय समाव आं सानदोंमोन आङो बे डिभाइन रिट्रिट केट्रि सेन्टाराव फैनाया आंना बेनो लास्ट आं बिनिफ्राय एबार आउटआव थांसिगोन होननानै थांखि लादोंमोन ओमफ्राय आं इसोरनाव बिदोंमोन आरो बेबायदिनो इसोरा आंखौ अनोब्ला आङो बे थांनायनिफ्राय बे गोजानाव थांनायनिफ्राय बेयाव माबा मोनसे आंनो माबा सिन होगोन इदि होननानै आं थांथ'नो जानाय नङा इदि होननानै आङो माने थांखि दंमोन आरोना ओमफ्राय आङो बे समावनो बेबायदि जाना होनाय आरोना बेनिफ्राय आङो बे रिट्रिट होजों केट्रि रिट्रिट सेन्टारावहाय आङो ब्रादार दैमालु नोंजोंहाय काउन्सिलिं लानो बिराद गोसोमोन आरोना बे समाव आङो नोङो बेलेग काकिपारिसना बबावबा माने फैगोदान रिट्रिट लाबाय थादोंमोन थाब मोनहैयाखै आरोना लास्ट दे खालिसो मोनहैदों होमबा बेयावहाय सासे गवानि रिट्रिट प्रिसार ब्रादार हेरेल फैदोंमोन आरोना बेजोंनो आङो नोङो ब्रादार दैमाला सहैखाय आं बेजोंनो लानोसै होननानै बे ब्रादार हेरेलजों आङो काउन्सिलिं लादोंमोन आरोना बे लानाय समाव आं ब्रादारजों गोबां बिदिनो रायज्लायबाय ओमफ्राय ब्रादार आंखौ आंनि माखासे माबाफोरखौ खोन्थानानै बुंबाय आरो नों न'खराव नबिना लानांगोन फैनानै आङो 19 थारिख खालि गबोबाय फैनानै मोनायाव उन्दुबाय 20 थारिखआवबो उन्दुबाय उन्दुनायाव मोनायाव आं उन्दुनो हाया गियो बागदावो बिदिनो उन्दुनो हाया नालाय बेनिफ्राय आं सानबाय होमबा बे समावहाय सिगांहाय आंनि बिहिया बेयो आंनि बिनानाव आलफनसानि मांखरसालियाव बे माबायाव खाम्फायाव बावनाय बिबार ओमफ्राय मांखरसालिनि हा इयाव सिगांहाय सोरबा लांदोंमोन ब्रादार स्टिफान नामाथाय बियो हैदोंमोन नामा बेखौहाय आंनि बिहिया माने लानानै थांदोंमोन आरोना बे दङ
दङबा ओमफ्राय आङो गोसोआव फैबाय बेजोंनो गोबां मानसिफ्रा सोखाजादों थिग इसोरा आंखौ अनगोन बे आंनि बिनानाव आलफनसाया आंनि थाखाय इसोरनाव बिगोना होगोन आङो मोजां देहाखौ मोजां जागोन आं दिनैनिफ्राय आं मोजां उन्दुनो हासिगोन होननानै जोङो बे फिसाय सानैजों रायज्लायबाय आङो होनबाय आरो बेखौ बिदि खालामदो जेनेबा आसिस दै लाबोबाय जों लाबोनानै मोनसे कापाव लाबाय ओमफ्राय हाखौ दिहुननानै बिदैयावनो दोनबाय थाखायोमोन जों बे हाखौ बिबारखौ बयेमाव सोनानै बेनिफ्राय हाखौ एसे हाननानै कापाव आसिस दैजों लगायनानै दोनबाय जों रजालि बिबाय बिखांनानै गेरजा बायोब्ला बे दैखौ आङो बिनानै लोंबाय आरोना बिनानै लोङोबा आंबो लोंबाय आंनि बिहायाबो लोंबाय मोनायाव उन्दुबाय ओंखाम जाखांनानै उन्दुब्ला जेब्ला हर गेजेर जायो हरनि 3:03 जायो होमब्ला आङो सिमां नुदों आरोना हराव जिखुनु जाया सिमां नुबाय आङो नुनायाव आङो जोंनि गामियाव सासे मानसि थैदों आरोना बे थैनाय मानसिया आंनि बिदानि फिसाजो बेखौ थैदों होननानै बयबो दावराव जाबाय जोंनि मानसिफ्रा साहाथिं ज' खारलांब्रा ओमफ्राय थांबाय नायबाय ओमफ्राय ब्रादार दैमालुसो आरोना नोंखौसो नुबाय ब्रादार दैमालु माने गोजौआव औवानि ओमफ्राय ओंखारबोबायसो बियो ओंखारबोबा मोखांखौ सिनाया गुफुरजों जोबनाय ब्रादार दैमालु ओंखारबाय ओं होनबाय आरो बेनिफ्राय आं खाथियाव थाङोबा ओमफ्राय ब्रादार दैमालु आंखौ होनबाय आरो नोङो आंखौ होनबाय बे सानै मानसिया मानो थैदों होननानै बुंबाय आरो सानै मानसि गोदान थै गोदान सोंदों देखायदों आरो जोंनि गामिनि बेनिफ्राय मानो थैदों आंनाव सोंबाय आंबो मिथिया मानो थैदों आंबो मिथिया बेबायदि सोंबाय आं बेयो कुइसन जाना थाबाय आंबो मिथिया बेनिफ्राय नोङो मोनसे मेथाइ खनदों गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन गोजौसिनथारनि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन बे मेथाइखौ बिराद मोजां खनदों नोङो खनोब्ला बेनिफ्राय बेयावनो आङो सिरि जाहाद मोनबाय मोनबा हाब मा सिमां नुखो आङो बेनिफ्राय आङो लोगो सिखारनानै ओंखारबाय गाहायाव बैसांनिफ्राय ओंखारनानै आङो मबाइलखौ हानहरना लायनानै नायबाय हरनि 3:03 जाबाय टाइमा सिरि मोनबाय ओमफ्राय आं बै समावहाय माखासे माथोफोरबो खोनादों सोरबा गिर्जा हाबनाय गिर्जा बिबाय थानाय सोरबा माबा बुदुं रायबाय थानाय माने बे माथोखौ आं रियेल मोगथाङावनो न'आव खोनाबाय थादों खोनाफा माबा बबेथिं हमनो हाया बेबायदि खोनाबाय थादों आरो बेनिफ्राय बेयाव सोरांबाय गैला आरो एखिनियानोसै आरो बे थैनायखौबो नुवाखिसै बेनिफ्राय दा नोङो बे सिमांनि गेजेरजों बेखौ नुबाय जेथा बे सिमांनि बाथ्रा आरो बेयो मोजांखौनो नुबाय मानोना दिनै बे आंनि बायदि महर लानानै नोंजों नुजाफैनाय माने इसोरा जों साफ्रोमजों लोगोसे दङ आरो इसोरनि अननाया जोंजों लोगोसे दं दा बेखौनो आं बुंनो सानदों आदसा नोंदि दिनै नानि आलफनसानि बे मांखरसानिफ्राय लांनाय हाखौ दै आसेसे लोंनायाव दा लोंनायनि उनाव बे नोंनि थै गोबानाया थै गनाया दा बेनिफ्राय गबावबो ना दासो गला आङो डाक्टारनावबो सोब नायजोबनाय सोब नेगेटिभ गोजा आरोना जेबो जायाखै खेननै माबा खालामजोब्बाय आरोना नों गोसो मोनसा खालामनानै नायबावबाय थैया ना बेखौ मा सानो टिबि बेमार सानदोंमोन आङो आदसा नों साननाया टिबि बेमार बेनिखायनो आंनाव बे थै फैबाय आरो थैयाबो नों फैनायखौ नुनानै जों नोंगौ जाफेरि जाथायखौ जायोब्ला जों गिनाय फैयो आरो जेब्ला नों नानि आलफनसानि बे हाखौ दै आसिजों लोंनायनि उनावनो बे थैया बन्द' जाबाय ना उनाव ना सिगाङाव बन्द' जानायालाय लोंनायनि उनाव बन्द' जाबाय लोंखांनायनि उनावहाय आङो आरो डाक्टारफोरनावबो नायहैबाय ओमफ्राय दा टेस्ट खालामना नायबाय आरो बे थैया आरो बे नेगेटिभ गासै टिबि बेमार होननानै सानदोंमोन थै गोबानाया नाथाय बे दिनैसिम दाबो दंबाय नामा गैला अब्ला नों मा सानो बे नानि आलफनसानि हाया खायसे बुंनो नागिरो बियो दैमालुआ बे गावनि फिसाजोनि हाखौ बयनोबो रानना होदों मा बेखौ आंनो रानना होदों ना नों गोसो जानानै गावनो लांदोंमोन राननानै हराखै माने आंनि बिया माने बिसास जोंहा फोथायनाय दङमोन आरोना फोथायनाय बिसासजों लांदों आङो फोथायनायजोंनो लोंदों आरोना बे आंनि थाखाय आंनि बिनानाव आलफनसाया आंनि थाखाय इसोरनियाव बिनानै होथारगोन आङो मोजां जाथारगोन होननानै आंहा फोथायनायजों आं बेखौ लोंनायाव आंनि बे बेमारा मोजां नों दा फोथायनानै नानि आलफनसानाव बिनायाव नोंनि बे थै गोबानाया दिनै बेखौ बन्द' जाबाय
दा बेखौथ' खायसे बुंनो नागिरो दैमालुआ गावनि फिसाजोखौ गोथार गोथार होननानै फोसावदों गावनि फिसाजोनो हाखौ जेरावबो रानलाबायदों दा बेनिखायनो दा नोंनो आङो रानना होदोंमोन ना गावनि गोसो जानानै बेखौ लानानै नों गावनो फोथायनानै लोंदोंमोन आङो बेखौ गावनो फोथायनानै लाना थांनानै लोंदों आरोना दा गोबां दिनै बेनिखायनो अनजायग्राफोर दिनै जोंनि अनजायग्रा फंबाया दिनै आलफानसानि बेनि बे मांखरसालिनि हाखौ बे लांनायनि उनावहाय बे सोमोनांथावखौ बे गावनि सोखाजानायखौ मोनबाय नाथाय बे आङो बुंनो नागिराखै दा बेनिखायनो आंना जति प्रेयार मिनिस्ट्रि चेनेल थानायखाय दा बेनिखायनो आंनियावनो जानायखाय आं दा बेखौ गावनि इउटुब चेनेलाव होयो बेखौ माखासे मानसिफ्रा गुबुनै बिजिरनो नागिरदोंब्ला आं निमाहा बियो बिथांमोना जायफ्रा गोरोन्थि बिजिरदोंब्ला बे जाथाया माबेनिफ्राय जाखो गोथौ बाथ्रा बेखौ नायबिजिरनो थाखायसो जोंहा सम फैदों नाथाय बाय नेगेटिभ भाबै जों गोबां गाज्रियै मुं सुनानै बेबायदिनो जोङो इसोर रायजोखौ थखा होनो नाङा बेखायनो दिनै बिथांनिफ्राय जे बाथ्राखौ आंहाबो गोजोननाय मोनबाय नाथाय आलफानसाया सोखायाखै आलफानसाया गोथार नङा बे जिसुनियाव थानानै बिनानै होदों बेनिखायनो जिसुआसो सोखादों ओंखायनो दिनै नोङो बेनि सोमोन्दै माबाफोर बुंबावनो लुबैयो नामा दिनै आङो बेखौनो बुंनो लुबैदों आरोना आङो बे सिमाङाव नुदोंमोन नालाय बे सानै मानसिया मानो थैखो बिनि मिनिंखौ आंनो मिथिनो थाखायनो ब्रादारनाव खावलायदों बेखौ सोंनाया आंनो सोंदोंमोन ना बे सानै मानसिया मानो थैखो आरो बे सानै मानसिया थैनानै बेयो जेबो जानायखौथ' नुवाखै जेबो जानाय मानोना मानसिया थैयो मानो थैयो जोङो आदमनिफ्राय मावबोनाय पापनि थाखाय सानसे बयबो खनसे थैनांगोन नाथाय बे थैनायखौ फोरमायदों बुहुमाव रावबो जोरनानै थाया रावबो बे समाव जोङो थैनाया जोंनि उन उन जेब्लायबो फैगासिनो दं बेनिखायनो बे हादराव गोबां मानसिफ्रा जेरै बे इसोरखौ मिथिनो बोथोर खाथिखौ फोरमायदों जोबनायखौ फोरमायदों आरो इसोरनि रायजोआ खाथि सफैबाय बेखौ फोरमायदों मानोना जेब्ला जोङो थैनायनि उनावहाय जों गोसो गाबब्लाबो जेबो फिथाइ गैया थैनायनि उनाव आइ आफानो गाबज्रिब्लाबो इसोरनो गाबज्रिब्लाबो मोननाय नङा बेखौ बिनि मिनिङा बेखौ मानसिया मानो थैयो मानसिया मानो थैखो बे मानसिया मानो थैखो होनबा पापनि रमनि 6 टेस्टमेन्टआव माना पापनि बिबाना गोथै पाप मावोब्ला बे जादों थैनाय बेखायनो बे जोबनाय बोथोरा आरो बारा गावबाव गैलिया बेखायनो सानसे समाव आलफानसायाबो सासे सुबुंजों नुजानो मोनदों नों दा गाबसै बे बाथ्राखौ बुंदों मानोना जोबनाया खाथिसै होननानै बे बुंदों बेनिखायनो बे जोबनायखौ फोरमायदों मानसिया बे जोबनाय बोथोराव बयबो जोङो थैजोबगोन नाथाय थैनाया खननै थैनायाव दाजाथों खननै थैनाया पापनि थैनाय नोरोगाव खनसे थैनाया आदमनि मावनाय आरो बे जोंनि थाखाय मोदोमनि थैनाया उन्दुलांनाय बायदि उन्दुलांनाय मोनसे सिरि मोनो मोनसे नाथाय जोङो पापखौ मावना थैयोब्ला बे खननै थैनाय बे जादों आरो बेखायनो बे थैनायनि ओंथिया बेनिनो जोबनायखौ खाथिखौ बोथोरा खाथिसै बेखौ मिथिहोदों ओंखायनो जोबनाय बोथोरनि सिगां सिगां गोबां सोमोनांथावफोरखौ होनानै इसोरा बेबायदि गावनि फैगोनखौ मिथिहोदों दिनै नानि आलफानसानि बे फबनाय हाजोनि नोंनि बेबायदि टिभि बेमार जानो नागिरनायखौ बे थै ओंखारनायखौ बन्द' खालामबाय मानोना बोथोरा खाथिसै ओंखायनो जोबनाय बोथोरखौ बे खोन्थादों बेनिखायनो खायसे नंखायफ्राबो मावनो हागौ खायसे नंगौबो मावनो हागौ बिनि गेजेराव जों सिनायनो नाजानांगोन बेनिखायनो जोंनि नोरगाव थाङोब्ला आलफानसानि नोरगाव थानो मोनब्ला बे जोंनि थाखाय बिसना होनो हागौमोन नामा नोरगावथ' बोलो गैया इसोरनाव थानायफोर जेरै आब्राहाम आरो लाजारा सोरगोराव जेब्ला दङमोन अब्ला बे समाव बै गोनां गिदिरा बियो आइखां बेखां जानाय समाव बियो सोरखौ नङा अ आफा आब्राहाम बे इसोरनाव गाबज्रिनो नागारै आब्राहामनावसो गाबज्रिदों अननानै बे लाजारसखौ आंनिसिम थिनहरदो आं बिनि थरथिं गासै आसि बिजोंनो सोबनाय मोनबा आं गोजोनगोन नायदो मानोना बे आब्राहामनावसो बिनि खार'ना थैनानै थांनायफोरनि जिउआबो सोरगोराव जोंनि थाखाय गोजोन होनो हानाय लाजाराबो दिनै बियो गोजोन होफैनो हानाय बिनि आसि बिजौनि सोमनाया माने गोजोन होनो हानाय बोलो दं बे सोरगोराव थानायनि आत्माफ्रा बिसोर जोंनि थाखाय बिसनो हायो आब्राहाम आरो लाजार सानैजों गोबालायदों बेनि ओंथिया जों सोरगोराव इसोरनि खाथियाव थानायफ्रा अनलायो गोबालायो बिसोर अनलायनाय दङ दा बिदिनो अनजाग्राफ्रा जोंनि थैना थानाय आइ आफा बिदा फंबायफ्रा जायफ्रा इसोरजों लोगोसे दं बिसोर जोंनि थाखाय बिसना होनो हायो लाजाराबो जोंनि थाखाय बिसना आब्राहामाबो जोंनि थाखाय ओंखायनो बै गोनां गिदिरनि बे आर'ज खालामनाय गाबज्रिनाया जोंखौ मिथिहोदों मानोना थैना थानायफोरनि जिउफ्रा सोरगोराव बिसोरबो गोजोन होफैनो हानाय बेनिखायनो बे खावलायबायदों गोजोन होफैनो थाखाय
बियो आर'ज खालामदों लाजारसखौ गावनिसिम थिननो थाखाय लाजारासाबो गोजाननिफ्राय अब्ला जों बिनिफ्राय मिथिनो मोनबाय जोंनि थैना थानाय आइ आफा बिदा फंबाय बिनानावफ्रा सोरगोआव थानाय बिसना होबाय दिनै आलफनसाबो बियो सोरगोआव थानायखायसो बे बिसनानै आरो दिनै नोङो बेखौ मा बे सोरगो रायजोआव दंना नोरगाव दं ना सुस्रांगावआव दं सोरगो रायजोआव दं सोरगोआव दं होननानै सोरगोआव थानायफ्रासो बेबायदि जोंनि थाखाय मोजांथार बेयो सायख'जानायफोरखौ मिथिनाय दा खेबसेबाव अनलायग्राफोर दिनै फंबायखौ दिनै बाय लोगो मोननो थाखाय आंनि गोरबोनिफ्राय अननायखौ जासिबाय गोजोनथोंसै